हेलौ गाइस आं दा दंफैयो बावखुंग्रि हाजो सेराव जायनाखि दहाय सिगाङाव वाटारफल नुदोंमोन बे वाटारफलाव आं फैफेराखैमोन फार्स्ट टाइममोन आरो नैबे दा नुबाय थानाय वाटारफलावबो आं दिनैसो फार्स्ट टाइम सिगां समाव आं बावखुंग्रि हाजोआव फैदोंमोनबाबो बाट बे नैबे जायनाखि दा नुबाय थानाय वाटारफल बेखौ नुफैयाखैमोन आरो नायफैयाखैमोन दा बिनि थाखायनो नायनो थाखाय आं फैदों आंबो मिन्थियामोन बेयाव बेबायदि दं नामा बे ओमफ्राय सासे लोगोआ आंखौ लाबोदों आरो बेरायनो लिंबोनायखाय दा नायफैबाय आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांफादो। जायगायाथ' बिराद अन्थाइबारि दा गोजौसिम फैनायाव बिराद खस्थ' मोनो आरो मारैबाफोर गोलैफ्लांबा दैयावसो गोलैगोन आरो मबाइलाबो थांखागोन आरो दैयाव दा बिनि थाखायनो बि केयारफुल ओंखायनो लासै गाखोनांगौ। मा BTR माबानाय जायो मानि बायनायजों फैयो बायनायजों आरो बै सिङाव लामायाव गाखोलांथारनो हायाना मोनसे गोजौथाराव दङ गोजौथाराव राम बैसिम थांनि ओमफ्राय बै गोजौथारनिया माने बैसिम थांनानै फैनायाव बिराद डिस्टार्ब जागोन मोनासो जानो हायो। है होनबा थाङालै गोजौआव आं दा मा खालाम गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थियानो।
सानदों आरोना मारै गाखोनो मारै बिराद सानगासिनो आं दा अखा हाबाय थानाय ना बे अन्थाइआव गासिबो बादामालि खाजोबनाय बिराद रिमोनला आरो दै बोहैबाय थानाय बादामालि खाजोबनाय मारैबा जुदि गाद्लिननानै जलदम गोलैबा आं मबाइलजोंसो खालामदों भिडिअ ओंखायनो गिदों आं आखाइयाव मबाइल गोनांखाय आरो गोलैबाथ' मबाइला बायखागोन अन्थाइआव नांनाय आरो दैयावबो गोलैगोन दा ओंखायनो बिराद गिलुं गाखोगासिनो आं स' दा गोजौआवथ' फैबाय दा थांफिननांगौआसो जासिगोन मारै थांफिननो दा बेनि थाखाय आलदा साननांसिगोन र' आं दा गाहायाव थांनो नागिरगासिनो आंनि सासे लोगोआ गाहायाव दङ आंखौ गोजौ गाबज्रिहरगासिनो बाट जेबो मोजां मथ' खोनाफैजोबा मानो होनोबा बे दैनि रौ गाबनायजोंनो मोजां खोनाफैजोबा दा आंखौ गाबज्रिहरगासिनो आंबो गाहायाव लासै ओंखारलांगासिनो आरोना